नोंथांमोना नायदे मोनसे गोमोथाव खोथा सब बुस्थु बेलेग बेलेग हादरनिफ्राय लाबोनाय नाथाय खालि बे उदासि गोखा केरेला फिथाइयाल' नैबे केरेला फिथाइयाल' कातार हादरनि बा बिसिनि हादराव जेबो फिथाइयानो थाया माने मैगंफोरानो केरेला गोखायाल' थायोनो काताराव थाइजौ बाथोना जाबाय नायदो जि गोथावखाना जोंनि लाइटआ एसे बोरैबा गोमो गोमो सोर सोर लुबैखो खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता सानफ्रामबोनि इउट्युब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय दिनै आङो सुजा पारुनि अनगा फार्स्ट टाइम काताराव माने हारसिं शपिं खालामनो थांनो नागिरदों मिन्थिया मारै जागोन आं मालाबाबो बाहेरायाव हारसिं थांफेराखै सुजा पारुनि अनगायै ओमफ्राय दिनै आङो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों सुजा पारुनि अनगा स' नोंथांमोननिबो देखायनि आं मा मा शपिं खालामनो थांगासिनो हारसिङैनो मानो होनबा बेयाव जोंना गासिबो बायनानै जाजोबनांगौ गावनो हारसिं संनांगौ ओमफ्राय बेनि जाहोनावनो आंनि माखासे जानाय लोंनायनि बुस्थु जोबजोब्बायना ओमफ्राय दिनै सुटिबो नालाय ओमफ्राय लायनोसै मा मा लायनाय जायो ना 200 थाखा जाबाय 1.5 लिटाराव इन्डियायाव बांसिना बेयाव बांसिन दामा खोन्थादो प्राइजफोर नै जोंनि बेदरनि ससेसफोरा मारै शिट बिदि पेकिं खालामनायनि बेदरखायनो जाबाथाय आंना सिथर ओंखारजोबो मोदोमा मानजोबो बेबायदि बेदरखायनो नुदों रायजोफोर माबायदि बेदरा जोंना ससेस आलुआ थाइनै रियाल 44-45 रुपिस इन्डियानि केजियाव 45 रुपिस नै पाकिस्तानी आलु ओमफ्राय नै थारुनबो दङ थारुना इन्डियानि थारुन माइब्रा ना मा होनो बेखौ मिथिया आङो थारुन माइब्रा जागोन ना इयो आलु लानोसै नैबे जर्दाननि आलु बांसिन बियो थाइब्रै रियाल बियो 90 थाखा केजि ओमफ्राय नैबे थासुमलि इजिप्ट थासुमलिबो श्रीलंकानि मैगंफोरा नायदो बेखिनि मैगंल' मोनो बेलेग मैगं मोना गरसि इन्डियानि 60 रियाल अलमस्ट 150 थाखा मटर 18 रियाल बे मा बुस्थु आं बेखौ मिथिया मा बुस्थु थायो ओमफ्राय सबायबिमा भिन्दि बै इन्डियानि लाबोनाय बैनो हनै भिन्दि इन्डियानि लाबोनाय खान्थालबो श्रीलंकानि लाबोनाय खान्थाल गोथाङा गरसिखौ लानोसै मोदोमसो मानगोन ना मागोन मिथिया थाइजौ गोथां नागिरगासिनो थाइजौखौ एसे मोनफ्रामनाय ओमफ्राय नैबे गोमोन नुनायासो गोजा नुनाय गोमो नुनायासो गोथांबाव गोरा माने गोखै जागोन ना जायाथाय गोखैखौसो नांगौमोन आंनो नैबे गोजा गोमो नुनायासो गोथां थालिर फस्ला थालिर मैखुन सरजना थालिर फिथाइ दाउखा थालिर मा होनो बेखिनिल' मैगं जोंनियावहाय लाइ मुला बेसर बायदि गाबनि मैगं गोथांखौ मोना बेयावहाय बेखिनियानो बेयाव नायनो हागोन जोंना दाउआ बिदिसो बुथारखानानै पेकिं खालामनानैसो फानो नुबाय बेयाव दाउ आथिं दाउनि फेन्दा दाउनि मोदोम ओमफ्राय आंना सिखा गैयाना गोदानो दाउनि गांखं दाउनि बिखा दाउनि आमायथु मा माथाय मिथिया सब नै थैलायगोनहाय बिदिजों बोरै जानांगौ दिनै ओमफ्राय बिथिं बेलेग बेदर दं नोंथांमोना नायनो हानाय नङा दाउ बिखाखौ लानोसै दाउ बिखा चिकेन किमा नै मम' बानायग्राया सुजाया बिदिजोंनो मम' बानायोमोन
boiled rice nih ini runai ni mairung kusur jagan le नै इखौसो लानोसै बेयाव माइरं बायनानै गोरिब जासिगोन जेबो जायाना आङो सुजामोन बायदि मा होनो नुडल्स पास्ता बायदिसिना जायाना आं खालि माइरंल' जायो ओमफ्राय नै आं मोनसे बुस्थु नुबावदों नै स्टिकी राइस बायदि माइब्रा बायदि नुदों एखेनो माइब्रादां नै राइजोफोर सिनायोबा आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर नोंथांमोना जुदि इखौ माइब्रा होनोबा आं नेक्स्ट टाइमाव लांफैगोन इखौ Yeah, look at that. Yeah, I'm good. 3 star दावदैयाव 540 थाखा जाखायो याव 3 star दावदैयाव इन्डियाव बेसेबां जायो दायो आंनो खोन्थाहरलाय रायजोफोरा ओमफ्राय बे दावदै गोजाया माबायदि आं मिन्थिफेरा 540 जाबाय 3 star दावदैयाव गुबुन हादरनि गुबुन रोखोमनि दावदै नै बिदि ससेसखौ जायो आं एवनानै ओमफ्राय नायदो नाथुरा हे भगवान एथ' गिदिर नाथुर जायाहाय मोदोमफ्रा मानलाजोबगोनदां बेफोरखौ जानांगौबा सिथर ओंखारलाजोबबा मोदोमा मा जानांगौ ने नै आंनि बुस्थुफोरखौ नायदो ओमफ्राय जोंनि गारिया फैबाय स' साला जों फारु आं सुजा फैबाय थाग्रा लुलुआवसो लाना फैदो एकदम लांदांदांनो आं सान्दों बेलेग लुलु खोमा होननानै जोङो इथिंनो थाबायना फैयोमोन ना फुराना जायगाखौ गोसोखांलायलायदों गोसोआव फैलायलायदों इथिंनो थाबायना फैयोमोन ना जों फारु सुजा बारस'नानै ओमफ्राय थांफिननोसै जोंनि गारिया फैबाय बिराद मोजां माने सुबिदा गारि सारि लानानै फैयो 5 केजि माइरं बेयाव दङ 1.5 लिटार थाव दाउ बिखा बायदिसिना बिराद गिलिर थिखोनो हाला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै दसे खारनो थांनि बिराद मथि जाबाय आङो दा माइनि मोदोम देरगासिनो दं हारसिं थानानै जानानै ओमफ्राय सिगाङाव मानसिफोरनि संनायखौ मोनजायोमोन गोथाव मोनामोन ना ओमफ्राय जानो गोसो जायामोन ओमफ्राय दायो आं हारसिं संनायबाथाय आं आलु बाथोनजोंबाबो बिराद जायो गाव हारसिं संनायबाथाय ओमफ्राय दसे खारनो माने बैयाव जोंना एक्सारसाइसनि जायगा दङ ना बेयाव दसे थांनि बाय बाय थेंक इउ सो माच एभरिवान